शादी का काम कर रहा है हम लोग। ये देखो पूरा ये भैया इधर देखो। बिराद गोबावनि उनाव मिथिदों सेल्फि लानो मोनदों। सेल्फि केमेराजों भिडिअ बानायदों दिनै बिराद गोबावनि उनाव। ये मेरा फ़ोन है ना, एकदम 4 महीना हुआ था पूरा गिर के सेल्फी कैमरा खराब हो गया। पूरा ऐसे ऐसे करके वीडियो बनाते हैं हम। आज बहुत टाइम कट मिला है, बहुत मज़ा लग रहा है भैया का फ़ोन से वीडियो बनाने में। यो बहुत अच्छा लग रहा है रे। नहीं पूरा ब्लॉग बनना को। हम लोग शादी का पेंडल सब जों डिजाइन खालामनाय गोजा। कन्टेक्ट खालामहर जोंखौ बानांगौबा। दा मोनायाव माने मोजां नङा आरो दा मोजां नङा। पुरा एसे खेरा खेरि जाबाय आरो मानसिजोंनो गलति जाखायो। सिरि